गाइस आं निजोम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजोम ब्रह्म YouTube चेनेल एग्जाम सफायबाय मेट्रिक आनजाद बा बहुत गिदिर मेट्रिक आनजाद मोनसे समाव बहुत गिदिर होनना बुङो मेट्रिक आनजाद होगोन मेट्रिक आनजाद पास खालामदो आरो बे मेट्रिक आनजादावनो दिनै सेबाया मोननैसो गोदान रुल लानानै फैदों आरो बे रुलफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो जायफोर फरायसाफोरा मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोनखौ आंनि YouTube चेनेलनिफ्राय बेस्ट अफ लाक आरो जायफोर फरायसाफोरा मेट्रिक आनजादखौ जगोन एबा मेट्रिक आनजादाव लिरगोन बे फरायसाफोरनि बिगोमा जायखौनो गार्जेन आरो बिथांमोनाबो सांग्रां जानो गोनां जाबाय मानोना फरायसाया मा खालामदो फरायदो फरायाखै बेनि सायाव सांग्रां लोगोसे आंनि नैबे भिडिअखौ नायनानै ला नोंथांमोनाबो जायफोर गार्जेन मानोना बे भिडिअआव गोबां इनफरमेशन होगोन आं नोंथांमोननो आरो आनजादाव जिरायनाय जायफोर फरायसाफोर बिथांमोननि थाखायथ' गोनांथि बहुत गोनांथि बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाबानो जाबाय जायफोरानोखि 2020 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव जिरायगोन एबा मेट्रिक आनजादाव लिरगोन आरो बे मेट्रिक आनजादा 10 फेब्रुवारिनिफ्राय 29 फेब्रुवारिसिम जागोन बेनि गेजेरावनो जायफोर मेट्रिक आनजाद लिरगोन बिथांमोननि थाखाय सेबाया मोननैसो रुल खानानै होदों आरो बे रुलफोरखौ जुदि नोंथांमोना मानिना सोलियो अब्लासो नोंथांमोना मेट्रिक आनजादखौ मोजाङै उनथिनो हागोन नङाब्ला नोंथांमोना 3 बोसोर लेट आरो मा बे रुलफोरा जों मिथिनि गासैबो रुलखौ अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो भिडिअआ बे दिनैनि सोलोंनो गोनां भिडिअ आरो लोगोसे नखरनि जायफोर मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोननि जे गार्जेन बिथांमोननि थाखायबो हेल्पफुल जागोन नैबे भिडिअआ आरो बेनिखायनो नोंथांमोनाबो जुदि नायदोंबा नोंथांमोनाबो नायनानै लाबानो जाबाय मोजाङै भिडिअखौ मा बुंनो थांबाय थादों आङो नैबे भिडिअनि गेजेरजों गिबियावनो जाबाय नोंथांमोना नकल लानाय हुदा दङ नामा जुदि नकल लानाय नोंथांमोना हुदा दङब्ला नकल जुदि नोंथांमोना हमजायोब्ला अब्ला नोंथांमोनखौ एबा नोंसोरखौ 3 बोसोर एक्सटेन्ड खालामगोन आरो 3 बोसोर बे बोसोर जुदि नोंथांमोना नकल बा नोंसोर नकल हमजायोबा अब्ला नोंसोरो 3 बोसोर एग्जाम होनो मोननाय नङा एक्सटेन्ड जानानै थागोन आरो बे 3 बोसोराव मा जागोन बे 3 बोसोरखौ जुदि नोंथां एक्सटेन्ड खालामोबा नोंथांमोननि फरायनाय जिउआ सिलिंखार जानो हागोन लोगोसे नोंथांमोना ड्रप आउटबो जालांनो हागोन बेनिखायनो नखरनि बिगोमा जायफोर गार्जेन बिथांमोना बेयाव गोसो गोनां खोथादि गावनि जे गथ' गथायफोरा आनजादाव जेब्ला जिरायनो थागोन बिथांमोना जे नकल लिरा लोगोसे जायफोर फरायसाफोरा आनजाद होगोन बिथांमोनखौ आं खावलायो जे नोंथांमोना जे नकल लिरा नकलखौ खालामा आरो बिनि लोगोसे नोंथांमोना नकल खालामनायल' नङा नकल खालामालासेनो नोंथांमोननि आखायाव जुदि पेपार जायखिजाया फिसा पेपार नकलनि बायदि फिसा पेपार कागज मोनो बेनि अनगायैबो मबाइल फन जुदि मोनो केलकुलेटर बायदिसिना इलेक्ट्रिकेल बा इलेक्ट्रनिक्स डिभाइस नोंथांमोननि पकेटाव जुदि मोनोबा नोंथांमोनखौ एक्सटेन्ड खालामनो हागोन नोंथांमोनखौ नकल हमदो होननानै बा नोंथांमोनखौ सासपेन्ड खालामनो हागोन आनजादनिफ्राय आरो नोंथांमोनखौ दिहुननो हागोन जेब्ला सासपेन्ड खालामगोन बा आनजादनिफ्राय नोंथांमोनखौ दिहुननो हागोन आनजादनिफ्राय दिहुननायनि उनाव बेयाव डिसिसन जागोन नोंथांमोनखौ आनजादनिफ्राय दिहुननानै नोंथांमोनखौ बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम मेक्सिमाम बोसोरथाम आरो मेक्सिमाम बे बोसोरथाम नोंथांमोना आनजाद होनो हायाबो जानो हागौ आरो बोसोरसेनि उनाव होनोबो गोनां जानो हागौ बा हानोबो हागौ अब्ला बेखौ सायख'गोन सोरो बेयाव मोनसे टीम थागोन आरो बे टीमनिफ्राय बेखौ सायख'ना जागोन नोंथांनि जे गोरोन्थिया बेसे गोरोन्थि खालामदो नोंथाङा नकलबो लानो हागौ नङाबा नोंथाङा इलेक्ट्रिकेल माबा मोनसे डिभाइस इउज खालामनो हागोन बेनि जे नोंथांनि फेलर बा नोंथांनि फेलें जानाय जे लानाय हमजानाय एबा नोंथांनि दाय मावनाय बे खान्थिया बा बे आदब खायदाया बेसेबां गोजौ थाखोनि बे आदब खायदाया नोंथांमोना माबायदि नकल खालामदोंमोन आरो बेसे गोजौ थाखोनि बेखौ बिजिरनानै नोंथांखौ 1 बोसोर 2 बोसोर आरो 3 बोसोरनि एक्सटेन्ड खालामनो हागौ फरायनाय जिउनिफ्राय आरो नोंथांमोना जुदि एक्सटेन्ड खालामोबा अब्ला नोंसोरो 1 बोसोरानो जा 2 बोसोरानो जा 3 बोसोरानो जा मेक्सिमाम 3 इयार्स नोंथांमोना परीक्षा होनो मोननाय नङा बा मेट्रिक आनजादाव नोंथांमोना जिरायनो मोननाय नङा बेनिखायनो सांग्रां जा मानोना बेबायदि जानायखौ आंबो लुगैया मानोना 3 बोसोर जुदि फावसाय लाङोब्ला अब्ला नोंसोर मा जालांगोन फरायनाय जिउनिफ्राय सिलिंखार जालांगोन लोगोसे फरायनो गोसो ज'आ जागोन अब्ला गासैबो ड्रप आउट जालांगोन फरायनाय जिउनिफ्राय अब्ला मा जागोन जोंनिया हादराव फरायनाय सुबुंनि अनजिमाया गोबां खमायलांगोन जायनि जाहोनाव जोंहा गोबां जेंना जेथो नुजागोन नङा होमबा बेफोरबायदि खान्थियाव नोंथांमोना मा बुङो नोंथांमोननि कमेन्ट लिरनानै नोंथांमोना हरबानो जाबाय आंनियाव नोंथांमोननि बायदिबा बे रुला सेबानि बे रुला मा जादों बेनि अनगायैबो सेबाया मा होनदों सीसी केमेरानि बायदिसिना थासारि थागोन आरो
नोंथांमोना जे एग्जामाव जिरायगोन आरो नोंथांमोना जुदि एग्जामाव पेपार होगोन बे पेपारखौ फोरोंगिरिया बा जाय एग्जामिनार दङ बिथाङा बे पेपारखौ नोंथांनि सिगाङाव एबा फरायसाफोरनि सिगाङाव जाय एग्जामखौ लिरगोन एबा आनजादखौ लिरगोन बिथांमोननि सिगाङावसो खुलिनांगोन बेनि अनगायैबो आरो नोंथांमोना दे आनजादखौ होगोन आनजादखौ होनायनि उनावबो नोंथांमोनखौ मोनसे साइकोलजिकल टेस्ट लानाय जागोन नोंथांमोना जे बा नोंसोरो आनजादखौ होनायनि उनाव आनजादखौ होबाय होनायनि उनाव नोंथांमोननि बा नोंसोरनि एमआ मा नोंथां बा नोंसोरो मा एम लागोन बबे साइडआव फरायगोन बेनि थाखाय मोनसे साइकोलजिकल टेस्ट नोंथांमोनखौ खालामनाय जागोन आरो बे टेस्टआवबो नोंथांमोना जिरायनांगोन बे जाबाय नोंथांमोननि एमनि सायाव जागोन नोंथांमोननि लाइफनि सायाव केरियार दानायनि सायाव नोंथांमोनखौ बे साइकोलजिकल टेस्टखौ लानाय जागोन बेनि अनगायैबो आसामनि जायफोर दल संगठन दोङो गुथुमफोर दोङो बे गुथुमफोरखौ सेबाया रिकुवेस्ट खालामदो जे परीक्षा एबा आनजादनि दिनफोराव जायखिजाया दल संगठनानो बा जायखिजाया गुथुमानो जे बन्द होआ आरो बेनि थाखाय गोख्रोङै रिकुवेस्ट खालामदो सेबानिफ्राय सेबा बिजाथिया आरो बे रिकुवेस्टखौ आंबो आसा खालामो बे रिकुवेस्टखौ जा दल संगठन दोङो बयबो खौसेथि जानानै दे बन्द होआ बे आनजादनि समाव मानोना आनजादा फावसायनाय माने गोबां जेंना जेथो सफायो बेनिखायनो बे दल संगठनफोरा बा थानाय जोंनि आसामाव थानाय बायदिसिना दल संगठनफोरा जे बन्द होआ बे आनजादनि समाव अब्ला नोंथांमोना नकल जे लिरनाय बेफोर हुदाखौ गारनानै दोनबानो जाबाय गारना दोननानै आनजादाव मोजाङै जिरायबानो जाबाय जिरायनायनि उनाव आनजादखौ उनथ्रिगोन मोजाङैनो उनथ्रिबा जोंबो मोजां मोनगोन नङा होमबा मानोना दा जे जोंनि बड'लेण्डआनो जा बिटिसि बा बिटिआरानो जा बिटिआर मोनबाय देनाय बिटिआरानो जा बा बिटिसि होननानै बुंबाय बा बड'लेण्ड होनना बुंबाय बड'लेण्डआव जे जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जायफोरा आनजाद होगोन बा जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोनखौ लानानै जोंनि बड'लेण्ड रायजोआ बा बिटिसि रायजोनि एबा बिटिसि रायजोनि मोनसे एम मानोना आनजादाव जिरायनाय जायफोर फरायसाफोर दङ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोनानो जोंनि हादर हारि हारिमु आरो राजखान्थिनि बिथिङावबो बायदिसिना बिथिङावबो जौगाहोनांगोन आइपिएस डिसि बायदिसिना गिदिर गिदिर अफिसार जानांगोन बेनिखायनो नोंथांमोननि एमआ बिथिं थाबानो जाबाय नोंथांमोननि एमखौ बिथिं लाखिनानै नोंथांमोना आनजादाव जिरायबानो जाबाय आरो आनजादखौ मोजां उनथ्रिनांगौ जोंनि थांखिया आरो उनथ्रिनानै जों गेदेर मानसि जानांगौ आरो गेदेर मानसि जानायनि उनाव अब्लासो जोंनि हारि हारिमु राव थुनलाइ गासैबो जोङो बुथुमनानै लानो हागोन आरो जोङो बुथुमना लानायनि उनाव जोङो गेरेमसा हारि होननानै गावखौनो सिनायथि होनो हागोन बेनि अनगायैबो मोनसे रिकुवेस्ट जायफोर फरायसाफोरनि बा गार्जेन दङ आरो बे गार्जेनफोरा मा खालाम गावसोरनि लोंनाय जानायखौ बाय एसे खमाय मानोना गथ' गथाया देरगोन गथ' गथाया मोजां जानायखौ अरायबो सान आरो बेनिखायनो लोंनाय जानाय सेरेब जौ लोंनायाव बांद्राय गियानखौ एबा धियानखौ होना थानाङा बेनिखायनो नोंथांमोनाबो गावनि गथ' गथाय फिसा फिसौखौ फरायहोनो सोलोंनो गोजौ थाखोनि मानसि जानो बाय नाजाबानो जाबाय लोंनाय जानायाव सानफ्रोमबो मुंखब जाना थाबाथाय मा जानो बेनिखायनो बेफोरखौ गारनानै सेरेब जौखौ गारनानै बेफोराव थायालासिनो बा बेयाव सोआलासिनो खर'आव सोआलासिनो बाय गोजौ थाखोआव भाबिनानै आरो गोजौ थाखोआव भाबिनानै मानो जोंनि गथ' गथायफोरखौ जों मोजां खालामनो हागोन जायनि जाहोनाव जोंनि हादरसा रायजो आरो गासैबो मोजां जागोन बेनिखायनो आं खावलायो जायफोर बिमा बिफा दङ बिथांमोनाबो गथ'नि जानाय लोंनाय गथ'आ माव थांदो गथ'आ मा खालामदो बेखौ नोजोर होनाया बिमा बिफानि सेथि पइन्ट अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै माबायदि मोनखो नोंथांमोना भिडिअखौ कमेन्ट बक्सआव लिरबानो जाबाय लोगोसे बे भिडिअखौ जेसेबां हागौ एसेबां शेयार खालामनानै होबानो जाबाय मानोना जायफोरानोखि बुजियाखै जायफोरानोखि आनजादनि रुल एन्ड रेगुलेसनफोरखौ मिथियाखै बिथांमोना जे आनजादनि रुल एन्ड रेगुलेसनफोरखौ मिथियो बेनिखायनो नोंथाङा साबस्क्राइब खालामबा खालामाबा बुंनांगौ जेबो खोथा गैया नाथाय भिडिअखौ शेयार खालाम नोंथांमोना बयबो मोनथो आरो नेक्स्ट मोनसे गोदान भिडिअ लानानै लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बाय बाय